खामानिखौबो आद्रा खिद्रा मावनानै नोङो कौटि थाखा मोनजादों रायखस। हाग्रामा महिलारिखौ 7 बार मेट्रिक फेल जादों होननाया अयनाय जादों, बिराद अयनाय। जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ मेट्रिक फेल होननानै UPPL नि सासे मेम्बार ना दैदेनगिरि बेखौ मिथिला, बिथाङा मोनसे मिटिंनि गेजेरजों बुंदोंमोन। दा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मेट्रिक फेल ना मेट्रिक पास बेनि सायाव अल बड' सेनियर सिटिजेन्सनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारा गोख्रों रावजों रिप्लाइ होनाय। नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजुब, लोगोसे लाइक आरो शेयार खालाम दाबो। गोजोन्थों। गोजोन्थों, नमस्कार। दिनै आङो माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों जे सानब्रै आगोल जोंनि दतमा ओनसोलनि बबेबा मोनसे VCDC याव UPPL नि मोनसे पलिटिकेल केम्पेइननि हयथ' मिटिं जादोंमोन। मोनसे फोथाराव बिफां दंमोन, बिफां सायायाव जिरायदों, हयथ' गोबां रायजो राजा दंमोन एसे। दा बे रायजो राजानि गेवलां मेलाव जोंनि दतमानिनो सासे सोद्रोमा, जाय बिथांनि मुङा रायखस होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों। दा आंबो दतमानि मानसि नालाय रायखस माने सोर आं बेखौ मिथिगौ, आरो बिथांनि महरखौ मोजाङै नायबाय आङो, नंमारगौ बे रायखसानो। बे रायखसानो जादों रुपन कुमार ब्रह्म, माने रुपनाथ ब्रह्म स्मृति एमइ स्कुलनि सासे रिटायार्ड टिचारमोन। जोबथारनायाव रिटायार जानायनि आगोल इनचार्ज हेडमास्टार बिथाङा दसे मोनदों। दा बे रायखस बा अरफे जोंहा बे रुपन ब्रह्मआ उन्दैनिफ्रायनो स्कुलनिफ्राय जों एखेलेगे फरायनाय, आंनि क्लास मोनसेल' देरसिन बियो। बिथाङा दाखालिनि बे मिटिङाव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ सबसे थगायसुला दालालि मानसि होनना बुंबा हाग्रामा महिलारि होननानै बुंदों। आरो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि एडुकेशन केरियारनि सायावबो बुंदों। रायखस बिथां रुपन ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारियालायनो 7 बार मेट्रिक फेल जानानैसो उनाव पास जादों। रायखस बा रुपन, नोङो आंनि न' खाथिनि मानसि, नोङो जानला मोनला खोथाखौ मिथ्या बाबै एथ' नंखाय मिसा खोथाखौ बुंनो नाङा। नोङो BLT नि सासे मोजां केडारमोन, एबसुआवबो नोङो सासे बुख्रुबग्रा बुलायग्रा दाग खोमथाग्रा मानसिमोन। नोंथाङा हाग्रामाजों थाफानानै गोबां एक्सन नों खालामदों, जायनि फलाव नोङो दतमा एरियानि कमेन्डारबो नोङो डिजिगनेसन मोनदोंमोन। दा हाग्रामानि नेतृत्वआव एथ' गिदिर जाथिनि थाखाय मावबोनानै दिनै गावनि बस हाग्रामा महिलारिखौ नंखाय दुरनाम होनो थाखाय 7 बार मेट्रिक फेल जादों होननानै बुंनाय बाथ्राया जोबोद लाजिथाव आरो दुखु मोनथाव जादों। रायखस, ओइ रायखस, माब्ला हाग्रामाया 7 बार फेल जाया? चेलेन्ज खालामनो खिन्थानो हागोन नोङो? हाग्रामा महिलारिया खेबसे मेट्रिक पास जादों, देबरगाव हायार सेकेन्डारिनिफ्राय 2nd डिभिजनाव पास जादों। बिनि उनाव बियो क'क्राझार गभ कलेजाव हायार सेकेन्डारि एडमिसन लादों। बेखौ एडमिसन लाखांनानै प्रि इउनिभार्सिटि पास जानानै बिथाङा सेन्ट एन्टनियावबो फरायहैदों। बिनि हायार एडुकेसना बेसेबां आं मोजाङै मिथिजोबा, किन्तु बे खोथाया सैथो, बियो जिबनाव 7 बार फेल जायाखै, खेबसेयैनो 2nd डिभिजनाव मेट्रिक पास जादों आरो प्रि इउनिभार्सिटि साइन्स पास जादों। उनावहाय BSc खौ BA फरायदों शिलंआव। दा नोंथाङा माब्रै बिथांखौ गोन्दो गोन्दो 7 बार फेल जानाय? नोंथाङाबोथ' जोंनि एखेलगे जोङो क्लास, आं मिथिनाय, नों थाखोसे बारा, नोंथाङाथ' खुनुरुखुम 3rd डिभिजनाव उइथ ग्रेस मेट्रिक पास जानाय मानसि, आरो नोङो खोथा बाथ्रा बुंख'नो हायै, नों मास्टार साख्रिखौनो मोनामोन। इन्टारभिउ लाना पास जानांगौबा नों फेल जाखायोमोन। किन्तु लकेल मानसि हिसाबै
बै समनि एबसुनि अननायाव नोङो बे एमइ स्कुलनि गाव फरायनाय एमइ स्कुलनि नोङो एसिस्टेन्ट टिचार जादों दा नोंथाङा बेबादि सासे मानसिखौ सासे गेदेमाखौ बेबादि नंथारै दुर्नाम होनाया जायाखै आरो दिनैथ' नों लिडार जानो ओंखारबाय इउपिपिएल लाव नोङो हाबबाय सिगाङाव बिपिएफआवबो हाबदों नोङो उनावहाय इउपिपिएल आव हाबदों दल बाग्रा नोङो दिनै मोनसे दल गाबोन मोनसे दल नोङो बारो दा जेराव थाखा दं जेराव फैसा दं नोंसोर बिदि बारो बारस्लायो थाखाल' नांगौ नोंसोरनो आरो हाग्रामा महिलारियानो जेला नोङो इउपिपिएल निफ्राय हाबनानै बिपिएफआव जगदान खालामो नोंनि बिजामादैखौ हाग्रामा महिलारियानो साख्रि होदों नोंनो साख्रिबो होदों कौटि थाखानि खामानिबो सेंसन होदों नोंनो नों मावनानै खामानिखौबो आद्रा खिद्रा मावनानै नोङो कौटि थाखा मोनजादों रायखस दा नैबेखौ नोङो सिखोमानो दासान नंखाय होननो दासान जों जायगानि मानसि आदिगुरै नोंखौ जों मिथियो नोंबो आंखौ मिथियो खिन्थु नों बेबादि हाग्रामा महिलारिखौ 7 बार मेट्रिक फेल जादों होननाया अयनाय जादों बिराद अयनाय दिनै नोङो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि होनदों माब्रै थगायसुला दालाल जाखो हाग्रामाया ना नोंसिनि प्रमद बर'आसो थगायसुला दालाल प्रमद बर'आसो जाथिखौ थगायदों मा बिटिआर एग्रिमेन्ट बेलाय प्रमद बर'नि एग्रिमेन्टआ पिस एग्रिमेन्ट लायनो मा पिस एग्रिमेन्ट बियो मा दं बाहाय हाग्रामा महिलारिनि 6 सिडिउल बिटिसि एग्रिमेन्टखौ नायनोसै 2003 नि 10 फेब्रुवारियाव जानाय बे सुक्तिखौ नायनोसै नोङो नोंथ' इंराजिबो रोङा रोङैखाय जेबो मिथियाखै होनदां दाबो आंथ' नोंखौ लाजिबायसो नोङो इंराजि रोङा बिटिसिआव मा दं मा गैया नों मिथिया बिटिआरआव नोंनि प्रमद मैखारि थगायसुलाया मा लाबोदों बेखौबो मिथिया नों ब्लाइन्डलि प्रमदनि पेटेर दाउ मैना बादि सालाखि खोथा बुंनायाव नोङो भुलिनानै थाखानि लबाव बेजों लोगो जाहैनानै दिनै आरो बेजों लोगो जानानै नोङो गावनि अरिजिनाल बस बेखौ नोङो दुर्नाम होनो थांगासिनो दं बे मोजां खामानि नामा रायखस नोंथ' जाबा जानानै लाइ बिसिग्रा बेवहाय गोलैबाय नोङो हाग्रामानिफ्राय जाबाय नों बिजामादैनो साख्रि बिना होबाय नोंखौ बिपिएफआव लाबोनोनो बिजामादैनो साख्रि बिना होदों नोङो आरो दिनै हाग्रामाखौ नोङो रायबाय नोङो मानसि अयनाय बिश्वास घातक मानसि नालाय जाबा जानानै मा होनो बिदिखौ लाइ बिसिग्रा जासे जानानै लाइ बिसिग्रा नोङो जेराव जायो बेवहायनो खियो नोङो जे थोरसिनिफ्राय जादों बे थोरसियाव खिग्रा नोङो नोंथ' कौटि थाखानिबो खामानि मावबोदोंमोन हाग्रामानि अननायाव दा बे नोंनि मैखारि खोथा बुंनायखाय आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो नंखाय नंब्ला देबरगाव हायार सेकेन्डारियाव सोङै हाग्रामानि मेट्रिक पास जानाय रेकर्डखौ चेक खालामहै मोनगोन नों 7 बार फेल जानाय नों मोना रायखस दा दिनै नोंबोथ' थगायसुलायावनो गोलैबाय बेबादिब्ला प्रमद बर'जों जयेन लानाय लोगो लोगो थगायनो सोलोंबाय नोङो हाग्रामाखौ मिथ्या खोथा अपमान खालामनो नों खोथा बुंबाय होमबा नोंसिनि प्रमद थगायसुला दिनै राजु नार्जारियाबो थगायनानै बहुद खोथा बुङो आरो दिनै नों रायखसाबो बुंबावबाय होमबा नोंसोर थगायसुलानि ग्रुप इउपिपिएल मिन्स थगायसुला मिन्स इउपिपिएल बेबादि एस्टाब्लिश खालामनो नोंसोर थांगासिनो दङ दिनै नोंखौ आङो बेवहायनो वार्निं होबाय इउपिपिएलआव नों हाबदों हाब जोंहा बुंनांगौ जेबो गैया रायजोखौ मिथ्या भाबै खोथा दा बुं नोंहा लिडार जानायनि मोनसेबो क्वालिटिबो गैया जेबो गैया जेरै रायखस नोङो हां मानसि बुग्रा मानसि जाग्रा स्टाइलावसो नोङो गोलैयो लिडार जानानै लेक्सार दाहोनो रोङाबा स्टाडि गैयाबा आं नोंखौ दिनैनिफ्राय वार्निं होबाय जानला मोनला जेला सेला नोङो खोथा दाबुं रायखस न' खाथि खाथि मानसि जोङो आं नोंखौ बारा बुंनो गोसो गैला एसेयावनो आङो नोंनि सायाव बुंनायखौ दोनबाय आं दा दिनै उरखावखौ बुंगोन उरखावाबो बाथाबारिनि जोंनि दतमानि बिथां उरखाव ब्रह्मआ आंनि बोसोरसे जुनियर बेबो खुनुरुखुम मेट्रिकखौ 3rd डिभिजन जादों हायार सेकेन्डारि 3rd डिभिजन जादों बिए सिम्पल पास जादों नो डाउट हयथ' ग्रेजुवेट बिए पास जानायखौ आं खिन्थु मिथिया हायार सेकेन्डारिखौ प्रि इउनिभार्सिटि होनो बै समाव बेखौ बियो पास जानानै क'क्राझार कलेजाव फरायदों दा बिथां उरखा गौरआ नो डाउट एबसुखौ दैदेनबोदों किन्तु
बर'नि गेजेराव खौसेथि सिफायग्रा होननानै बुंबा बे उरखावगोरायाबो सासे उरखावगोरा ब्रह्मआ गोदोनिफ्रायनो खौसेखौ सिफायबोदों आरो एबसुनि गेजेराव डिभिजन लाबोदों गावजों गाव माने जुजिलायनाय रायखोमालायनाय एरख्ल' एरख्ला बिथाङा लाबोदों दिनैहाय जेलानाखि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव आन्दलन जाबाय भिगरास मुभमेन्ट जाबाय भलान्टियार फर्स जाबाय मिलिटेन्ट फर्स जाबाय नाथाय बेजोंबो जोङो सहाजोबाखसै उनावहाय बिएलटि दानानै आन्दलन खालामबाय बिएलटिआ भिगरास मुभमेन्ट खालामबाय बमा गावबाय सिलाइ गावबाय रेलगारि बाग्राय होबाय दालां गुब्रु होबाय बिनि उनावहाय जेब्ला एरेन्जमेन्ट जाबाय टक फार्स्ट राउन्ड टक सेकेन्ड राउन्ड टक ओरैबायदि जाबाय बे जानायनि उनाव जोबथारनायाव बिएलटि आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों डिसकासन जाबाय एग्रिमेन्ट जाबाय बे एग्रिमेन्टआवबो नोंथाङा बे समाव एबसुनि प्रेसिडेन्ट रबिराम नार्जारिया जेनेरेल सेक्रेटारि बे समावबो बिएलटिजों लोगो जायालासेनो आङो सहि होआ होननानै नोंथाङा आलदा साइड दानना थादों होमबा खौसेथि सिफायग्राया सोर नोंनोथ' देखुन गुदियाव दङ बिएलटिजों आलदा जानाय आरो जेला बिएलटिआ एग्रिमेन्ट जाबाय 13 मास बिथांमोनहा इन्टारिम गभर्नमेन्ट मालाय ग्रोम ग्रोम सालायबाय गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावबाय बिनि उनावहाय इलेक्सन जाबाय जेला इलेक्सन जायो 40टा समस्तियाव नोङो बै समनि एबसुनि गावनि पार्टनारफोरखौ गाव चिफ जानो थाखाय नोङो नमिनेसन होदोंमोन भट होनो सेस्था खालामदोंमोन नाथाय मा खालामनाय बे समावहाय मालाय बिएलटिआबो एग्रिमेन्टखौ जों लाबोदों एग्रिमेन्टखौ मावफुंनांगौबा बिएलटि केडारफोर नङाब्ला जानाय नङा होननानै हाग्रामा महिलारियाबो गावनि केडारखौ नमिनेसन होहोजोब्बाय बेनि उनावहाय हाग्रामा महिलारिया बांसिन मोनबाय बांसिन मोननानै बे गभर्नमेन्ट दाबाय बेजोंसो बिटिसिआ थिखिदों आरो हाग्रामा महिलारिया बै समाव तरुण गगৈ सरकार हितेश्वर शइकियानिफ्राय आरम्भ खालामनानै गभर्नमेन्टनि जथेस्थ मोनदों अननाय मोनबोदों बिथाङा बेखौबो मानिनांगोन मानो अननाय मोनदों बे समाव एनडिएफबिआ सभारेन बियोमोन बे एनडिएफबिजों हाग्रामा महिलारिया सापर्ट होआखै एसे उल्टा मावबोदों गभर्नमेन्टआ बे सेपारेटिस्ट आलदा सभारेन रायजो बिग्रा बिसोरनि बेरेखा जानायखाय हाग्रामा महिलारिखौ अननानै बेनो जथेस्थ कपारेसन अननाय बिथांमोनहा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआ दिन्थिदों आरो बे हिसाबै बिटिसिखौ बियो सुन्दर भाबै मोजां मोजां पावार एन्ड फांसन होनानै बिटिसि एकर्डखौ खालामदों आरो रायजो बेंहोदों आरो बिनि 15 बोसोर सासनाव इन्टारिमजों प्राय 15 बोसोरखौनो हमदो 15 बोसोराथ' इलेक्टेड 17 बोसोर बेवहाय तरुण गगৈ कंग्रेस सरकार दंमोनब्लाबो बिटिसि एलेकानि राजनितियाव कंग्रेसआ आखाइ होआखै गोजानाव थादों এইটো হাগ্রামা বিটিসি চলাব আমি ইন্টারফিয়ার নকৰো এইটো হাগ্রামাই কৰিব হাগ্রামাহে জানে মাবা मोनसे বিটিসিनि एगेन्स्टै गभर्नमेन्टआ डिसिसन लानांगौबा এইটো हाग्रामा हुदिब লাগিব होननाय होनलायलायोमोन दा बे रोखोम हाग्रामाया अननाय मोनबोदों नोंथां उरखावगोरायाथ' बै समाव वान मेन एक्सपार्ट कमिटि जेला जेके पिल्लाइखौ दानानै होयो सेपारेट स्टेट बर'फोरनो होनोसै वान मैन कमिशन दाबाय बिराद मोजां खोथा बुरजा मेम्बार थायोबाथ' प्रब्लेम सासेल' मेम्बार वान मैन कमिशन जेके पिल्लाइखौ नोङो सन्तुष्ट खालामनो हायोबानो जोंना बर'लेण्डआ जाखाबायमोन नाथाय बे समावबो नोङो एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै नोङो जेके पिल्लाइनि वान मैन कमिशनखौ जोगारबाय आरो आं खोनानो मोनदों बड' नेशनेल कन्वेन्शन जानाय समावबो नोङो बेखौ जोगारदों अन्जलि दैमारि ग्रुप आरो रन्जन दैमारि ग्रुप ओरै ज' बड' नेशनेल कन्वेन्शनाव फैजोब्बायमोन बाहायबो बर'लेण्ड मोननायनि मोनसे लामायाव अलरेडि सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों खनथामसिम रायलायनाय प्रग्रेस जाबायमोन नोंथाङा बेखौबो उनाव दिनै खालामदों दा नोंथाङासो होमबा बिदिबा खौसेखौ सिफायग्रायाव नोंनो लिस्टआव गोलैयो आरो दिनै नोङो केबिनेट मन्थ्रि जालायलायबाय लेखाखौ नोंथाङा बेसेबां स्टाडि खालामदों आं मिथिजोबला दिनै नोङो एबसुनि बिराद लिडार फिलसफार होननानै नोंसिनि एबसुनि मानसिफ्रा नोंथांखौ सानो बुङो दुनियानि एबसुनि प्लेनिं साजेसन एडभाइसखौ नोंथाङा डिजाइनखौ नोंथाङा बानायो होननानै
बयबो बुंसोलायो दिनै नोंथाङा केबिनेट मन्थ्रि जासेयावबो एथ' बोराय फुराना एक्सपिरियेन्स पलिटिकेल लिडार जानानैबो दाबो नोंनावबो माथो बिटिसिनि कनसेप्ट बिटिआरनि कनसेप्ट गैया नों माब्रै हाग्रामाखौ दाखालि मा ठाट्टा होखो नोंलाय बोले नोङो जुदि बिटिसिनि चिफ जायो बिटिआरनि चिफ जाया थारमाने बिटिआरआथ' जाबोगासिनो दंखायो रायजोआ रायजोआ बिटिसिआनो फैखाबाय होनलाबायबाय नों माब्ला बिटिआरआ रायजो जाखो उरखावगोरा बिटिआरआ माला गभर्नमेन्ट जाखो आरो दानि 125 एमेन्डमेन्टआव बिटिआर गभ जागोन फैगोन सानदों नोंथाङा जाया आं बुंगोन जाया बे अमर सिंह ब्रह्मआ बुंबाय बे 125 एमेन्डमेन्टआव बिटिआर गभ फैया बिटिसिआ गभर्नमेन्टआ बिटिसिआनो थागोन दा हाग्रामानि बुंनायाथ' नंगौ जे बिटिसिनिसो चिफ जागोन बिटिआरआथ' गभर्नमेन्ट नङा बिटिआरआ मा बै समनि बिटिसिनि एरिया बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ बिटिएडि होनोमोन बेखौ नोंसिनि बिटिआरआव नोंसोरो मा खालामदों रिनेम एस बिटिआर होनना बुंदों स' इट इन्डिकेट्स अनलि द एरिया नट द गभर्नमेन्ट इज एज पार द एमअएस अफ बिटिसि एग्रिमेन्ट बिटिसि एकर्ड द बिटिसि टेरिटरियेल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल इज द सेल्फ गभार्निं बडि इट इज द सेल्फ गभार्निं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल नंखायनो गभर्नमेन्टआ दाबो बिटिसियानो दं नोंनि सेक्रेटारियेटआवबो बिटिसिखौनो लिरो दिनैसिमबो नोंसिनि बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनानै नोंसिनि मानसिया बिटिआर गभ होनलाबाय थादों नङा उरखावग्रा नों दाबो मन्थ्रि जालायलायनानै बिटिआरखौ गभ सानोब्ला नोंनि बिराद मुर्खामि दाखालिबो मुर्खामि होननानै नों परिचय होखाबाय आं जावले होननो थांला बेबादि जानो नाङा लिडारा क्लियार जानांगौ दा नोंथां बादि बे क्लियार नङै दगमग आख' फाख' आमा गमा टाइपनि मानसिया दिनै जातिखौ दैदेननानै यंगार जेनेरेसनखौ मिसलिड खालामगासिनो दङ नोंथां उरखावग्रा दा सानै हयै मोजाङै बाथ्राखौ बुंनाया दं दिनै नोंथाङा मानि मन्थ्रि उरखावग्रा नोंथां इउ आर द केबिनेट मिनिस्टार अफ हुइच डिपार्टमेन्ट बबे डिपार्टमेन्टनि आं मिन्थिनायाव गोरोन्थि जायाब्ला नोंथाङा बड'लेण्ड वेलफेयारनि मिनिस्टार बड'लेण्ड वेलफेयारा मालानिफ्राय जाया बड'लेण्ड वेलफेयार होननाय आसामाव खुनु डिपार्टमेन्ट गैयामोन नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डाङरियाया दाखालि नोंसिनि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टखौ खुलिदों दा बेखौ खुलिनाय लोगो लोगो आसामनि मोनसे डिपार्टमेन्टआ गोमादों बे मा डिपार्टमेन्ट वेलफेयार अफ प्लेन्स ट्राइब एन्ड बेकवार्ड क्लासेस WPTNBC डिपार्टमेन्टआ गोमादों सेन्ट्रेलनिफ्राय WPTनि गोबां फान्ड फैयोमोन गोदो बेखौ जोङो ट्राइबेलनि वेलफेयारनि नामै लामा सामा हस्पिटाल गोबां डेभेलपमेन्टेल खामानियाव रायजोनो नांगौखौ मावनो हायोमोन डेभेलप खालामनो हायोमोन नाथाय वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट जानायनि उनाव बे वेलफेयार अफ बड'लेण्ड बे डिपार्टमेन्टहा फैसा दंना गैया फान्ड दंना गैया फान्ड दङब्ला नोंथाङा बहा बाहायदों नोंथ' गोबां जायगायाव लामा गाज्रि दं दालां बानायनांगौ दं बहाबा माबा माबि लुनांगौ दं बेखौथ' लुनो हागौमोन नोंथाङाथ' मोनसेबो दिनै माथो सेंसन होनानै लुनानै देखायदिया WPTNBCनि फैसा बहा थांजोबखो दा दिनै नोंथाङा मोनसे जिनिसखौ मार्क खालामदोंना खालामाखै वेलफेयार अफ बड'लेण्डआ आसामनिसो डिपार्टमेन्ट इट इज क्रिएटेड बाय द गभ अफ आसाम नट बाय द गभ अफ इन्डिया सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बे क्रिएट जानाय नङा दा सेन्ट्रेलनि बाजेटआ दिल्लीयाव फान्ड एल'केसना WPTNBC हिसाबै हयथ' दाबो दङ ना नोंथाङा वेलफेयार अफ बड'लेण्डखौ दिल्लीसिम एस्टाब्लिश खालामहैनो हाबाय नामा दिल्लीयाव बड'लेण्ड वेलफेयार होननाय डिपार्टमेन्ट दंना गैया आरो जुदि डिपार्टमेन्ट गैयाबा बेवहाय बोरै फैसा हाबनो बाजेटआ बोरै हमजानो बाजेटआव फैसा हमाबा नोंनि वेलफेयार बड'लेण्ड वेलफेयारखौ नों बोरै सालायनो ओमफ्राय बै जे ट्राइबेलनि नामै बेकवार्ड क्लासनि नामै बै जे WPTNBCआव जे फान्ड फैयोमोन बे थाखाखौ दा बहा बाहायदों दा दिनै बेवहाय मोनसे खोथा फैबावो WPTNBCखौ जुदि नोङो बड'लेण्ड वेलफेयाराव जुदि कनभार्ट खालामबायबा दा बे ट्राइबेलनि थाखाखौ जुदि बाहाय बाहायबायबा बे ट्राइबेलनि थाखाखौ वेलफेयार होननानै बुङोबा बायथ' जातिजों खोथा गैला कास्टजों खोथा गैला होमबा बड'लेण्डआव जेसेबां माने
ट्राइबेलनि बादै नन ट्राइबेल थायो बिसोरबो बेनि फान्डनि थाखाखौ माने मोनजाजोबसै राननानै जानाय जानोसै किन्तु बे आगोलनि WPTN-BC पियरलि ट्राइबेल आरो शिड्युल कास्टनिमोन बिनि नामै सेन्ट्रेलनिफ्राय थाखा फैयोमोन आरो बै ST आरो SC डिपार्टमेन्टफोरनो वेलफेयार गोबां खामानि माने अनसुंथाइ हरनो हायोमोन दिनै बेखौ मा खालामखो नोंथाङा हायोबा क्लियारेसन हो जे WPTN-BC दा दंना गैला दङब्ला बिनि हेडनि थाखाय बहा थाङो आरो दिल्ली गभर्नमेन्टआव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ रेजिस्टार जादोंना जायाखै नामा इयुनाव फान्ड फैबाय थागोन ना थाया ना बे नोंथांमोननि UPPL गभर्नमेन्टजोंल' बे थागोन बेलाय बेखौ नोंथाङा क्लियार खालाम दा नोंथाङा आरो मोनसेबाव जे दाखालि पलिटिकेल मेटार बियो नोंहाथ' राजनितिकआव बिराद एक्सपार्ट हाग्रामा महिलारिया 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होनायाव नोंथांखौ आं बिराद खर' सानाय नुदों अरखाव गोरा नोंथां बोले हाग्रामा महिलारिया मारो हाखादावरा दानो 22टा समस्तिनि केन्डिडेट बोरै डिक्लेयार होखो बेखौ नोंथाङा माने फारसेथिं गिदों संखिदों आरो फारसेथिं नोङो माने हाग्रामा महिलारि BPF खौ माने लाजि फोनांनायनि बाथ्रा नोंथाङा बुंनो नाजादों माब्रै हाखादावरा दानो होखो हाग्रामाखौसो नों गिदों होनदों जे गिनानै थाब होदों होननानै हाग्रामाया गियाखै गियैखायनोथ' थाब डिक्लेयार होदों नोंसो गिनानै दिनैसिमबो नोंसिनि UPPLआसो होनो हायाखै मानो नोंथांमोननि UPPLआव सिलाय बिलाय सैमा अरलायनाय बादि केन्डिडेटनि पस्टखौ लानानै अरलायगासिनो दं मोननै ग्रुप मोनथाम ग्रुप जागासिनो दं मोनबा गाहामसिम जों खोनायो आरो नोंथाङा बुंदों बोले जोंहा BJPजों जुजिनाङा फेक्टर नङा नोंथाङा बुंदों BPFजों जोंहा जुजिनाङा फेक्टर नङा आरो नोंथाङा बुंदों जोङो कंग्रेसजों जुजिनाङा जोंहा UPPLआ जुजिनांगौआनो गैया जोंनि जुजिनाया जोंना जोंना UPPLजों UPPLनो जुजियो होनदों नंखायनो नों केन्डिडेट होनो हायाखै नोंसोरो गावजों गाव जुजिगायाखै दाबो जुजिगासिनो दं इलेक्शनसिम नोंथांमोननि UPPLनि मानसिया गावजों गाव नाख्रा खुन्था जुजिलायबाय थागोन आरो रायजोनि भटआ नोंथांमोना गोमागोन अर्थात एबारनो UPPLनि जोबथा नोंसोर दाखालि श्राद्ध खुंदों जोनोम सान सानदों दतमायाव बिराद गिदिर पेन्डेल लुनानै नोंसोरो UPPLनि जोनोम सान खुंदों मैया दा बेखौ नायनानै आं सानदों बेखौ जोनोम सान होनालासेनो सारादु सान होनना बुंबा बो गाज्रि जानाय नङामोन मानोना नोंसोरो जोबसिगोन एबार इलेक्शननि उनावनो UPPLआ जोबनो हासिगौ जोब्बाय आं बेखौ माने नुहुरदों आरो नोंसोरखौ दिनै रायजो राजाया नोंसिनि थगायसुला नंखाय मिसा प्रतिश्रुति होनाय एसुरेन्स होनाय अरुणोदयखौ लानानै जाम्बि जाम्बा रायजो राजाखौ थगाय थसि खालामलाबाय थानाय अरुणोदय मोननोबा UPPLनाव फै UPPLनो भट हो होनलाबाय थानाय IAY न'खौ लानानै BPF सापर्टारफोरनि न'खौ नोंसोर थगाय होआखै दिनैसिमबो नागरिकखौ बिदि माने पार्टिखौ लानानै थगायो नामा थगायनोथ' नाङामोन ना बयबो मोनथों BPLआ बयबो BPL लिस्टआव फैखानायखौ नोंसोर दानजोबदों बे UPPLनि नङा बेनिखौ दाननांगौ आरो बेखौ नोंसोरो दस्रा माने मा होनो बिदिखौ ID नाम्बार गैयैफोरनो होदों दा बिसोर बेसेबां इलिगेल दिनै नंबाङै जाबाङै नोंसोरो गोदान स्किम माने डिक्लेयार होयो थगायो आरो नै दा ब्लेंक चेक राननाय खोनादों ब्लेंक चेकआ एकाउन्टआव थाखा दंना गैया बाउन्स जागोन जमा होयोबा रायजो राजाफोरनो ब्लेंक चेक एडभान्स थाखा रानबाय नोंसोर मानसिखौ बोनो थाखाय हरेस जेला बेंकआव थाखा बख'हैगोन हयथ' बेंकआव एकाउन्टआव थाखानो गैया बेबादि नोंसोर थगायदों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो होनदोंमोन दिनैसिमबोथ' नोंथांमोनहा होनो हायाखै न'खर साख्रि होनो होनदोंमोन सोरनो साख्रि होखो नोंसोर सासेनिबो दिनैसिमबो न'खराव होनो हायाखै बन फानग्रा बन खनग्रा बिथांमोनखौ बन फाननानै जानांला होननानै नोंसिनि प्रमद बर'आ बुंदोंमोन दिनै जादों नामा जायाखै दा नोंसिनि थगायनायखौ दिनै रायजोआ फेड आप जाबाय मिन्थिजोब्बाय
नोंसिनि इउपिपिएलनि गोबां मानसि दिनै दोलै नोगोरै हाबगासिनो दङ आरो नोंसिनि गेजेराव दा केन्डिडेट सोर दारायगोन सोर दाराया बेखौ लानानै जुजा माख्रा जानानै दं नंखायनो नोंसोर दा होनो हायाखै नालाय हाग्रामाया बिपिएफआ बिसोरना खुनु बेबायदि बेले बेजे गैया क्लियारखा नंखायनो होनो हाबाय दा बे एडभान्स भाबै बिथाङा डिक्लेयार होनायखौसो नोङो ठाट्टा खालामबावबाय उरखावग्रा माब्रै हा जेब्ला आङो दिपेन बर'जों प्रमद बर'जों खौ रायबाय थायो बै मोनसे समाव आङो ससियेल मिडियायाव रायबाय थायो बे समाव सानसेखालि मोनानि 12टा समाव मानसिया एसे लोंसोदोंमोनदां बिथां मानव गेदेर चन्दन ब्रह्मआ लोथो लोथो अबस्थायाव आंखौ बुंहरदोंमोन ओइ अमर दा नों माथो खालि दिपेन बर'जों प्रमद बर'जोंखौल' रायोब्रा आसल दायिया उरखावगोरासोलै आदा उरखावगोराखौ राय नों मानो खालि दिपेनजों प्रमदजोंखौल' रायो उरखावगोराखौ राय होननानै चन्दन ब्रह्म मानव गेदेर एक्स मिनिस्टारा आंखौ मोनानि 12टायाव फन हरनानै बुंहरदों नाथाय आङो नोंथाङाबो लकेल मानसि आंबो लकेल मानसि माने लकेल मानसिजों मानसि माने बुंलायनाया थिग जानाय नङा बेखौ आं सानदोंमोन किन्तु दिनै नोंथाङा बांद्राय मिसा खोथा बुंबाय थानायनि थाखाय आरो बिटिसिआ मा बिटिआरआ मा बेनि कनसेप्टखौ मोनैनि थाखाय आरो नोंसोर 125 एमेन्डमेन्टआव बिटिसिआ 60टा कनस्टिटिउन्सि जानानै बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै फैगोन होननानै बुंलाबायनायखौ लानानै नोंनि सायावबो आङो बुंनो गोसो गैयामोनबाबो दिनैनिफ्राय एसे एसे बुंनो नाजानाय जासिगोन उरखावगोरा नोंथां गोजोन्थों।